đây nó đi phanh sao? Anh nghĩ không chỉ là con này như lũ bạc thế. Ai ấy, đây không cần nào mà nó xuất sung ho. Nếu
गोसोआव दुखु दाहा सहायनाङो गोसोआव दुखु दाहा सहायनाङो मानसि महरै मोदाय आंनि गिनाय हाबाया नोंखौ दिनै असे महराव मोखां हमनानै दङ मानोना आनज्रायबायनानै बयनिबो मेगनाव हालदै सारनानै मोदाय खना सिनायबाय आं नोंखौ दिनै मोदाय खना सिनायबाय आं नोंखौ दिनै जिउआ आंनि बेबोर गोनां बिखाया गावो खुगा गिवा असे महर बे आंनि मुखा नङा दान्दिसे जिरायदों अरायबो नङा जुदा दा सानदिनै आंखौ बैथा गैयै जिउ आंनि लैथो गेजेराव बैथा गैयै जिउ आंनि लैथो गेजेराव सान अखाफोर साथि थाथों नोंखौनो अराय सिबिनो मोनथों गोसोनि सुजुनाय बिबारनि माला बेजों आला हाला लुबैयो आलायनो नोंनि गोदनायाव मोदाय नों आंनि जिउनि बे जोनोमाव मोदाय नों आंनि जिउनि बे जोनोमाव जाफुङाखै ध्यान जायहा मोदाय बियो जानो हाया सिबिजानो बियो अराय समाया खाथियाव दाफोर सिखिरि सिखोना सिमांखौ आं खैमाल दाखा रोजे नोंनि साननाया गासिबो
रोजे नों गासिबो हारि नेनानैनो दं रोजे नोंखौ मोननायनि फुं बेलासि जिउनि लांगोनायाव दासिनों जिउनि लोगोरि जोबनाय नङा दै नुदै फोथायबाय नोंखौ बोहैहोगोन अननायनि दै मुदै जिंगा दासिनों जिउनि लोगोरि जोबनाय नङा दै मुदै रोजे नों गासिबो